आयौ ओमफ्राय माथो लेखा फरायग्रा बिदिसो जायो दा फाग्ला दा नों मिउजिक प्रडाक्सन खामानि देखायबावनोसै जालायबावसै कामबेकआ माला खालामो कामबेक जासिगोन आरोना एबार गोखाम मोनामलायनाय कामबेक जाखासिगोन ओमफ्राय बेनो दा नै भिउआ नाय गाज्रि ना मोजां बेखौ कमेन्टआव खिन्थाहरदो आरोना दिनै ब्ला नुजाथिफैबाय ब्लगाव एबारनिफ्राय ब्लगखौ नुबाय थाखासिगोन आरोना मानो नुगोन नों खिन्थादो दे रिजनखौ मानो कामबेक जासिगोन मानो कामबेक जासिगोन जोंना मिउजिक भिडिअ'आव फैगासिनो दं गोदाननो ओमफ्राय एसे खिन्थानानै होदो मिउजिक भिडिअ'आव मा मा गोदान टेक्न'लजि बाहायदों AI बाहायजोबखादों होनदों नामा जोङो एकदम आमेरिकानि केमेरा लाबोदों औ बेखौ बाहायगोन बेखौ माने बेहाय मानसिखौनो एकदम बोरैबा रबट दंजोबखायो रबट दंजोबखायो मानसिखौनो बोरैबा एलियन नुलाय होनदों नामा बेखौ रावबो नुफेराखै आरोना बिदि मिउजिक भिडिअ'खौ मानो होनबा आंबो नुफेराखै दा आंबो नायगोनसै नोंनि गोसोखौ बुरखायनो नों नाजागोन आंजों गोरोबना थाफानो आं नाजागोन नोंनि गोसोखौ बुरखायनो नों नाजागोन आंजों गोरोबना थाफानो गोबां मिजिं गोबां सम दङ आरो नोंजों आंजोंनि मालाय बायदि दाजा नों आगै एसे एनैखौनो मावनो बानानै खर' साफ्लानाय गोसोफोरखौ हमथा नों आगै फंसे फंनै रायबाय बायब्लानो मोदै हुगारनाय रायजो जागोन आं नोंजोंनो आगै थैस' थांस'नि अननाय होगोन आं गोरबो बुंजासे नोंनो अरायनि रायजो जागोन आं नोंजोंनो आगै थैस'